नभेम्बर अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि गोथार जोनोम सान 1926 इं मायथाइनि दिनैनि बे खालारावनो जोनोम मोनदोंमोन बर'नि गिबिसिन संगीत नाटक बान्था मोनगिरि अस्ताद कामिनी कुमार नार्जारिया। बर'नि आंगो मोसानाय बागुरुम्बाखौ मुलुग थाखोआव सिनायथि होबोनाय लोगोसे बर'नि हारिमुनि बिथाखौ दुब्लि फोथारनिफ्राय बोखांना लाबोना गोख्रों खालामबोनाय रुंसारि अस्ताद कामिनी कुमार नार्जारिया दिनैनि बे गोथार खालारावनो जोनोम मोनदोंमोन। बिथां गेदेमाया बर' हारिनि हारिमुनि सायाव होलांनाय बिहोमाखौ गोथारै लाखिनाय थांखि आरो नोजोरखौ बिथा खालामना मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथोनजों सानसेनि हाबाफारि लाना बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बनगुरुं दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि हेफाजाबजों बनगुरुं अरगें फोथाराव अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि गोथार जोनोम सानखौ फालिनाय हाबाफारि लानाय जायो। हाबाफारियाव हारिमु आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय लोगोसे गेदेमा रुंसारि अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो बायदि बायदि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो। जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जोंनि बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा दुलाराय बर' हारिमु आफादा बिथोन हरनाय बायदि जों जिल्ला हारिमु आफादाबो नैबे बनगुरुं दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि बे मावखुलिनि नैबे अरगें गेलेग्रा फोथाराव दिनैनि बे सानसेनि हाबाफारिखौ बेहाय जों लानाय जादों। जोंनि प्रग्रामा दंमोन बेहाय गिबि हाबाफारिसो हारिमु आफादनि फिरफिला बिरहोना आरो नैथि हाबाफारिया अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि मुङै बिबार बावनाय। दा बिथां अस्ताद कामिनी कुमार नार्जारिया जों उन्दै बैसो बिथाङा 1922 मायथाइयाव बिथाङा जोनोम मोननाय होननानै आरो बिथांनि माखासे गेदेर गोलावफ्रा लिरनानै गालांनाय बे लेखाखौ जों फरायनाय एसे एनै जों मिन्थिनो मोनदों। दा बिनिनो दा कामिनी कुमार नार्जारिया बै गिबि गाव बागुरुम्बाखौ बानायजेनग्रोनाय होनना बुङोबा माने गोरोन्थि जाया आरो बियो। दा गोदो बियो क'क्राझारावनो बिदि जागायजेनग्रोदोंमोन। दा बिनिफ्राय गवालपारा बेहायबो हाबदोंमोन। जोंनि उदालगुरि जिल्लायावबो कामिनी कुमार नार्जारिनि माखासे बिहोमा दं बेहाय। माने 1986आव जेब्ला आन्दलन सोलिबाय थानाय समावनो बर' समाजनि जों खोनानानैसो मोन्दों बेखौ जों मोनाखै जोंनि जोनोमा 1986आवनो। दा बे जाय भकतपारा होननाय बे जायगायाव बेहाय बिथाङाबो हाबफैदोंमोन। जेब्ला आरो जों मोनसे माबाखौ मिन्थिनाय जादों टंलायाव मोनसे बर' थुनलाइ आफादनि जोनोम बर' थुनलाइ आफादनि जिथु बेहाय कनफारेन्स जादोंमोन बे कनफारेन्सआवबो बे कामिनी कुमार नार्जारियाबो बेहायबो फैदोंमोन होननानै बेखौ मिन्थिनाय जादों। आरो लोगोसे बिनि थानाय जायगाखौ नैबे पानारि बे पानारि जायगायावबो बिथाङा बेहाय थाफैदोंमोन होननानै बेखौ मिन्थिनाय जादों। दा थिग बेबायदिनो जोङो जोंनि जायगायावबो जोंनि उदालगुरि जिल्लानि बे भेरगावनि सिङावनो बिथाङाबो माने माखासे बे आगान होफैजेननाय होननानै जों बेखौ मिथिनो मोन्दों। थिग बेबायदिनो जोंनि गासैबो ओनसोलनि मानसिफोरा दा बिनि सायाव बयहाबो फोथायनाय दं। आरो बिथाङा तामुलपुरावबो बिदिनो 1986आव बिदि हाबदों होननानै मिथिदों। बेयावबो हिबिर खुंदोंमोन होनना बुंदों। जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो माखासे बेहाय तामुलपुराव बे जेब्ला हिबिर खुंदोंमोन बे हिबिराव जानाय समाव माखासे मोसागिरि दामगिरिफ्राबो बाहागो लाहैदोंमोन। थिग बेबायदिनो दा जोंनि भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा सेन्ट्रेला अर्डार हरनाय बायदियै जों दिनै नैबे बनगुरुं दखरा दुलाराय बर' हारिमु आफादनि नैबे गेलेग्रा अरगें फोथाराव जों दिनै बेखौ मान बावनाय जादों। आरो बिनिफ्राय जों भेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा जों अरायबो सिबिलांबाय थागोन, अरायबो जों मान होलांगोन। जों बिथांनि माखासे होलांनाय बिहोमा बे बिहोमाफोरखौनो जों दिनै उन्दै जोलै हिसाबै जों बिथांनि माखासे मोसानायनि दामनायनि मेथाइखौ जों दिनै माने सोलोंनानै जों बेसिम गसंनानै मोनफैनो हादों आरो नङाबा जों जेबो मोनथिनाय नङामोन। बिथांनि बिहोमाया बर' हारिमुआव गोबां जायखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। दा मोनसे आलादा सोंथि जिहेतु नोंथांमोना गौमा मोसानानै दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि बेयाव सोलिबाय थादों। दायो बे माबायदि थासारियाव दं? दा बागुरुम्बा दोहौ जिथु मोसानायनि खामानि प्रसेसफ्रा अलरेडि आर्टिस्ट माने लिस्टआ अलरेडि गभर्नमेन्टआव साबमिट जाजोब्बाय। दा माखासे बेयाव एक्सपार्ट कमिटि दं आरो बिदिनो कर्डिनेटर दं। बे कर्डिनेटरा अलरेडि कालचारेल माने एफेयार्स डिपार्टमेन्टआव दा बिथाङा जेनेबा साबमिट खालामबाय होननानै बेखौ बुंदों। दा बेनिफ्राय एक्सपार्ट कमिटि हिसाबै आंबो दंमोन थिगानो। दा बे हिसाबै दा बियो नैबे नभेम्बरनि मासनि गेजेरावनो माखासे मास्टार ट्रेनारफोरनि ट्रेनिङा अलरेडि जागोन आरो बेनिफ्राय डेम'
बेनि उनाव बिथिं ओरैजाय डिसेम्बरनि लास्ट उइक बा थार्ड उइकनि गेजेराव बिदि थांनो हागौ बेखौ बुंबाय थादों दासिमबो माने दा हेमन्तआ माला डेट फोसावो दा बिनि सायावसो सोनारसिगोन अफिसियेलि माखासे खामानि प्रसेसफ्रा सोलिगासिनो अलरेडि जाजोबनानै दङ बियो सोलिगासिनो गासिबो नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो